खुलुमबाय दिनै 5 एप्रिल 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा चेनेलाव गोदानबा आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। सिक्किमाव बेरायनो थांनानै गोबां सुबुंनि जिउ खहा। मिथिंगानि समायना नुथायखौ नायनो थांनानै मिथिंगानि समायना नुथायनि आखायावनो जिउ खोमानो गोनां जादों गोबां सुबुंफोरा। हरखाबै गोबां बरफफोरा हाजोनिफ्राय दुद्रुख्लायबोनायजों दासिम सास्निनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम। रिपर्टनि बायदिब्ला गेंटक आरो नाथुलानि गेजेराव थानाय जवाहरलाल नेहरू रडनि 14 माइलाव गोबां बरफफोरा हाजोनिफ्राय गोग्लैबोदों आरो हायाव फबसिनफैदों, जायजों दासिम सास्निनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो दासिमबो गं 5-6 गारि आरो 30 सुबुंफोरखौ बरफजों फबसिन जानायनि सन्देह खालामदों। माखासे साननिफ्राय गोबां अखा आरो बरफ गोग्लैबाय थानायनि जाहोनावनो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों। जाथायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ गेंटकनि गुबुन गुबुन देहा फाहामसालिफ्राव दैथायहरनाय जादों आरो बर्डार रड अर्गानाइजेशन आरो इन्डियान आर्मिया बरफाव नांथानानै थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों। बर्डार रड अर्गानाइजेशननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला लामायाव बरफ गोग्लैफैनानै लामाफोरा बन्द जानायनि थाखाय नांथानानै थानाय गं 80 गारिफोर आरो 350 दावबायारिफोरखौ दासिम रैखा खालामनो हाबाय। बेनि अनगायैबो 150नि गोबां दावबायारिफोरा दासिमबो नांथानानै दं होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्लानि गरुबासा पुलिस थानानि गारि सालायग्रा दानसोरां मुसाहारिनि गोथै देहा मोननो हादों। फांसे दंफांनिफ्राय बिथां दानसोरां मुसाहारिनि गोथै देहाखौ मोनदों, नाथाय बिथाङा माबोरै थैनो गोनां जाखो बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दानसोरां मुसाहारिखौ जाय जोबथा नुदोंमोन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दानसोरां मुसाहारिया गारिनिफ्राय ओंखारनानै पुलिस थाना फारसे थाबायलांदोंमोन। बेनि उनावनो गोबां सम गोमानानै दंमोन दानसोरां मुसाहारिया। उनाव बिथांनि गोथै देहाखौ फांसे दंफांनिफ्राय बोखांनो हादों। बिथां दानसोरां मुसाहारिया गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों ना बिथांनि थैनायनि आन्दोआव सोरनिबा आखाइ दं बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिफां सायाव बिथांनि गोथै देहाखौ नुनायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै सं दाननायनि हाबाखौ मावफैदों। चाइनाया दासिमबो गावनि आखुखौ एंगारनो हायाखै। फिन अरुणाचल प्रदेशनि मोन 10 जायगानि मुंखौ सोलायनानै गावसोरनि मुं होदों चाइनाया आरो चाइनानि बे आखुखौ नेवसिदों मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सनि अफिसियेल स्पक्सपार्सन आरिन्दाम बागची बिथाङा फोरमायथिदों दि अरुणाचल प्रदेशआ भारतनि बाहागो। बेनि मोन 10 जायगानि मुंखौ सोलायनायजों सैथोआ सोलाया आरो चाइनाया अरुणाचल प्रदेशनि हाखौ गावसिनि हा होनानै मुं सोलायनाया बेयो गिबि खेब नङा, बेयो थामथि खेब जाबाय होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिबावबा अरुणाचल प्रदेशखौ चाइनाया गावसिनि बाहागो होननानै दाबि खालामो आरो अरुणाचल प्रदेशखौ जांनान मुङै मख'यो आरो तिब्बतनि खोला बाहागो होननानै दाबि खालामो। गोदानै अरुणाचल प्रदेशनि मोन 10 जायगाखौ चाइनाया गावसोरनि मुं होनानै लानायनि मादाव मोननैया हा ओनसोल, मोननैया सुबुं थाग्रा ओनसोल, 4 हाजो आरो 2 दैमा। बिटिसिनि रांबावजा जथुम्माया साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायजेनबाय। रांबावजा जथुम्मायाव बाहागो लानानै बेरेखा दोलोआ मा फोरमायथिदों फै जों मिथिनानै लानि। एमसिएलए देरहासात बसुमतारिया फोरमायथिदों दि बाजेटआव रां मोनब्लाबो रांखौ बाहायनो हायाबा जेबो मुलाम्फा जाया। थांनाय बोसोराव बाजेटआव 722 कौटि रां हरनाय जादोंमोन, नाथाय बे रांखौनो दिनैसिमबो बाहायजोबनो हायाखै आरो दासिमबो 300 कौटि रां आद्रा दंबावो। जेबो खामानिखौ मावनो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिसिनि इनफ्रास्ट्राक्चार जौगानायनि थाखाय रायजो सोरखारा स्पेसियेल 200 कौटि रां हरदोंमोन, नाथाय बेजोंबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै। रायजो राजाफ्रा मोननो हानाय बायदि जेबो खामानि मावनो हायाखै। बाजेटआव प्रभिजन दोननानैल' मुलाम्फा गैया। बेनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चारनि जौगानायनि थाखाय जि प्रभिजन होदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो 2021-22 नि रांबावजा जथुम्मायावबो मुंख्लंफोरनि थाखाय 10 कौटि आरो थांनाय बोसोरनि रांबावजा जथुम्मायाव मुंख्लंफोरनि थाखाय 25 कौटि रां रायजो सोरखारा हरखानाय दंमोन, नाथाय बेनिबो गरसेबो रांखौ लाबोनो हायाखै आरो बे राङाबो बाहायजायाखै, जाय दुखुनांथाव होननानै बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारिया। लोगोसे बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गासैबो भेन्सार स्कुल आरो कलेजफोर आरो बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दं, नाथाय बे खामानिखौबो दिनैसिमबो मावनो हायाखै। थांनाय 2022आव
आसाम सोरखारनो कमिउनिकेशन लेटार दैथायहरनाय जादोंमोन नाथाय दिनैसिमबो जेबो खामानि मावनो हायाखै बबे आयेननि गेजेरजों आरो माबोरै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामगोन बेनिबो जेबो रोखा फिननाय होनो हाया होननानै बुंथियो आरो बिटिसिआव गंजि कलेजखौ सोरखारि खालामनाय जासिगोन होननानै बुंबोबाय थादों नाथाय बेबो बबे आयेननि गेजेरजों आरो माब्ला बेनि सोमोन्दैबो जेबो रोखा फिननाय गैया जायखौ लानानै बिपिएफ दोलोआ एसेम्ब्लियाव दाबि खालामबोदों आरो 6.3 दफाखौ मावफुंनोब्ला स्पेसियेल थांखि लानानै नङाबा थाखानाय आयेनखौ दाफामनानै राहा लानांगोन नाथाय बेनि सायावबो जेबो राहा लायाखै खालि खुगाजोंल' जागोन जागासिनो दं बुंबाय थायो नाथाय फोरमानजों मा एक्शन लादों बेनि सायाव बिथांमोनहा रोखा फोरमान होनो हायाखै होननानै बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारिया क'क्राझारनि डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मनि हेंथायै फरायसाफोरा खुद्रिदों फरायसालिनि प्रिन्सिपालाथ' बाद दोन कलेजनि लेट्रिन सुग्रा आरो हासिब सिबग्राबो नाङा होननानै प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मनि हेंथायै खुद्रिदों फरायसाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मनि हेंथायै फरायसाफ्रा गोबां धरना होनायनि उनाव बिटिआर सोरखारा फैनानै फरायसाफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो खोथा होदोंमोन आरो लाइजामनि गेजेरजों लारलि ब्रह्मखौ गुबुनाव ट्रेन्सफारबो हरदोंमोन नाथाय दान मोनथामनि गेजेरावनो फिन लारलि ब्रह्मआ प्रिन्सिपाल महरै जइन जाफैफिनबाय जायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंथिदों बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि प्रिन्सिपाल बिथाङा फरायसाफोरजोंल' नङा फोरोंगिरिफोरजोंबो गाज्रि आखु बाहायो मेन्टेलि टर्चार खालामो माबा मोनसे मोजां खामानि मावनो थांबा कलेजनिफ्राय होखारगोन फेल खालामगोन आरो बायदि बायदि बुंनानै हुमखि होयो जइन जाफैनायनि सानावनो मोजां आखु दिन्थियाखै उननि समाव मा मोजां आखु दिन्थिगोन होननानैबो खुद्रिदों फरायसाफ्रा लोगोसे गोरोन्थि मावनायनि उनाव मोजां लामाजों फैफिनगोन बेबायदि आखुनि नङा प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मआ होननानैबो फरायसाफोरा फोरमायथियो आरो जेब्लासिम लारलि ब्रह्मआ डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव प्रिन्सिपाल महरै थागोन अब्लासिम रावबो फरायसाफोरा क्लास लानाय नङा थाखो खथाया बन्द थागोन आरो अफिसफोराबो बन्द थागोन होननानै बुंथियो फरायसाफ्रा लोगोसे जाहाथे फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होयो आरो गुबुन अरायथा प्रिन्सिपाल थिसनो बेनि थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखाङो फरायसाफोरा बिटिसिआव रांबावजा जथुम्मा जानायनि उनावनो इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि एमसिएलए आरो इएमफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे बिटिसिनि रांखौ बाहायजोबनो हायाखै अदेबानि खामानिफोरखौ मावनो हायाखै होननानै बिपिएफनि एमसिएलए देरहासात बसुमतारिया अजद होनायनि उनाव फिननाय होदों इएम रनजित बसुमतारि बिथाङाबो रनजित बसुमतारिया फोरमायथिदों दि बिटिआरआव खामानि मावदों ना मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं हाग्रा बिफानावनो 48 कौटि रां बाहायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आरोबाव 24 कौटि रांनि खामानिखौबो मावफादेरनाय जादों होननानै फोरमायथिदों फेरेंगाया 17 बोसोर बिपिएफनि समाव बिपिएफ दोलोआ रायजो राजानि खामानिखौ मावालासे गावनि खामानिखौल' मावदों गोबां एनडिएफबि थानाय जायगाफोराव मोननै मोनथाम खामानि हरनानै एनडिएफबिफोरनि थाखाय खामानिखौ मावनो हायाखै होननानै नंखाय बिलजों रां बख'नायनिबो फोरमान दं आरो रायजो राजाफोरखौ गावनि रांजों खामानि मावहोग्रानानै माखासे थिकादारफोरा रां हरिनिबो गोबां बिदिन्थि दं होननानै अजद होयो फेरेंगाया बेनि अनगायैबो एमसिएलए देरहासात बसुमतारिनिया मोनद' साहा बागान दं आरो रावबो गवा होस्रांनाय जागोन होननानैबो बुंथियो फेरेंगाया बेराफारसेथिं फेरेंगाया होनाय अजदनि फोरमान बिदों एमसिएलए देरहासात बसुमतारिया जि मोनद' साहा बागान दं होननानै अजद होदों बेनि फोरमानखौ दिन्थि आरो रेकर्डखौ बुंथिगिरिनो हो लोगोसे रायजो राजानोबो दिन्थि नाथाय मानो दिन्थिनो हायाखै होननानै बुंथियो आरो ओरैनो बुंबाय थाबाल' जाया होननानैबो बुंथियो देरहासात बसुमतारिया ताजमहल आरो कुतुब मिनारखौ सिफायनांगौ आरो बेनिख्रुइ देरसिन आरो बुहुमनि मादाव समायनासिन मन्दिर लुनो नांगौ होननानै बुंथियो बिजेपिनि एमएलए रुपज्योति खुर्मिया 7 वन्डार्सनि मादाव मोनसे ताजमहल बायदि मुंदांखा जारिमिनारि थावनिखौ सिफायनायनि दाबि खालामो आसामनि बिजेपिनि एमएलए रुपज्योति खुर्मिया मख'नो गोनांदि एनसिइआरटिआ थाखो 12निफ्राय मुगलनि फराखौ बोखारनायनि खौरां ओंखारनायनि उनावनो फिनजाथाय होदों बिजेपिनि एमएलए रुपज्योति खुर्मिया बिथाङा फोरमायथिदों दि भारतआ उदांस्रि मोननाय समावनो बेखौ खालामनो नांगौमोन मानोना मुगलफोरा गुबुननिफ्रायसो भारतआव फैदोंमोन आरो जोंखौ आथिं सिङाव दोनफैदोंमोन बेनिखायनो मुगलनि सोमोन्दै जोंनि लाइमोनफोरा फरायनो नाङा फरायनो थाखाय जोंहा गोबां बिर जोहोलावफोर दं जेरै लाचित बरफुकन शिवाजी रानी लक्ष्मी बाई होननानै बुंथियो रुपज्योति खुर्मिया
बेनि अनगायैबो मुगलखौ माब्लाबाबो सिगाङाव दोननो नाङा दोनोब्लाबो उनावसो दोननो नांगौ होननानै बुंथियो मानोना जोंहाबो ताजमहलनिफ्राय 100 गुन गोजौसिन आरो समायनासिन लुनो हानाय गोहो दंमोन नाथाय मुगलफोरा जोंनि राजाफोरनि सायाव इनाय खालामफैदोंमोन दा एनसिआरटिनि गेजेरजों बेनिनो साजाखौ मोनबाय गोबाव जादोंब्लाबो बेनि साजाखौ मोनबाय ताजमहल आरो कुतुब मिनारखौबो सिफायनांगौ आरो बेनि सोलायै बुहुमनि मादावनो समायनासिन मन्दिर लुनो नांगौ बेनि थाखाय गावनि एमएलएनि 1 बोसोरनि दान बान्थाखौ होगोन होननानैबो बुंथियो रुपज्योति खुर्मीया बेराफारसेथिं थाखो 12 निफ्राय मुगलनि फराखौ बोखारनायनि खौरां गोसारनायखौ लानानै एनसिईआरटिनिफ्राय खेंफोरथि होदों एनसिईआरटिनि डाइरेक्टर दिनेश प्रसाद साक्लानि बिथाङा फोरमायथिदों दि जि खौराङा गोसारदों बियो नंखाय मुगलनि फराखौ बोखारनाय जायाखै कोविड-19 नि समाव फरायसाफोरनि सायाव फरायनायखौ लानानै जि प्रेसार दंमोन अदेबानि जाबसिननाय दंमोन बेखौ खम खालामनो थाखायसो रेशनेलाइजेशन खालामनाय जादोंमोन जायनाखि थाखो 12 नि 9थि आरो 9थि फरायाव मुगलनि सोमोन्दै दं बेनिनो 9थि फरायाव मुगलफोरनि किंस एन्ड क्रनिकल्स आरो मुगल कर्स 16-17 सेन्चुरिस दंमोन बेखौसो बोखारनाय जादों नाथाय 9थि फराया दासिमबो दं जेराव सोर राजाया मा पलिसि लाबोदोंमोन समाजनि मा मोजां खामानि मावदोंमोन बेफोर गासैबो दं होननानै खेंफोरथि होदों लोगोसे बुंथिबावदों दि एक्सपार्टनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला सोर राजाया माब्लानिफ्राय माब्लासिम रायजो खुंदों बेखौ मिथिनायनिख्रुइ सोर मा खामानि मावदों बेखौ मिथिनाया गोनांसिन बेनिखायनो 9थि फरानि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाया जागासिनो दं होननानै फिननाय होदों बिथाङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों